दिनै 28 सेप्तेम्बर बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं सान फालिथाय। चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो खुंग्रिं प्राइमारि बर' थुनलाइ आफादाबो मुंख्लं सानखौ फालिदों। गासै बिटिआरआवनो दिनै बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं सान फालिदों आरो बिटिआर बायजोआवबो मुंख्लं सान फालिदों। थिग बेबादिनो चिरां जिल्लानि खुंग्रिं गोजौ फरायसालियाव दिनै चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो खुंग्रिं प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं सान फालिनाय जायो। फुंबिलिनि 9 रिंगायाव बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मुस्रि नगेन्द्र नार्जारिया आरो फुंबिलिनि 9:30 रिंगायाव मुंख्लंफोरनो बिबार बावजेनो चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि मुस्रि प्रशान्त कुमार इसवारिया। बेबादिनो फुंबिलिनि 10 रिंगायाव गथ'साफोरनि सावगारि बोनाय बादायलायनाय, 10:30 रिंगायाव बान्था होनाय, 11 रिंगायाव थुनलाइयारि हाबाफारि जानानै थाङो। बे हाबाफारियावनो आलासि नुजाफैदों इएम रनजित बसुमतारी, एमएलए जयन्त बसुमतारी, 14 नं चिरांदुवार ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बिरदाव मोसाहारिजों लोगोसे गोबां गुनगोनां आलासिफोर नुजाथियो। बावनो हाया बिनि हारि सिबिनाय थुनलाइ जौगाहोनायखौ नागार हाया बर' हारिया जारिमिना लागोन गोबाना बिखौ। बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं सान 1974 मायथाइनिफ्राय जोंनि माखासे बर' राव थुनलाइखौ मोजां मोनग्रा बर' सुबुङा रावनि जि सोमावसारनाय, बे सोमावसारनायाव गिबि आमलाराम आरो सिब्र'राम बिथांमोनहा पुलिसनि आखायाव जिउ गोमानांदोंमोन। बेजों लोगोसे गासै जोंनि गुबुन गुबुन जिल्लाफोर गासै 16साया बे राव आरो थुनलाइनि सोमावसारनायाव, हांखोनि सोमावसारनायाव पुलिसनि आखायाव जिउ गारनांदोंमोन। बे बिथांमोननि जि जिउमा आरो बिथांमोननि जि अबदान, बे अबदानखौ गोथाङै लाखिनो थाखाय आरो बिथांमोननि जि मावनायनि बिहोमा, बेखौ अरायसम बर' सुबुङा जाहाथे जेब्लासिम बर'आ थांनानै थाबाय थागोन अब्लासिम बिसोरनि जिउ बाउसोमनायखौ जाहाथे गोसोखांबाय थायो। बेनि थाखायनो बर' थुनलाइ आफादा 1974 मायथाइनिफ्रायनो दिनैनि सानखौहाय 28 सेप्तेम्बरखौ मुंख्लं सान हिसाबै फोसावनाय जादों। आरो बे फोसावनाय बादियैनो मोनफ्रोमबो दिनैहाय आसामनि मोनफ्रोमबो जिल्ला, बर' थुनलाइ आफादनि जि जिल्ला आरो गुदि आफाद आरो मिरु आफाद दिनैहाय जेरावबो फालिदों। लोगोसे जोंनि माबायावल' नङा, जेराव बर'फोर दं, बेंगल आरो दिल्ली, बेफोरबादियावबो दिनैहाय मुंख्लं सानखौ फालिदों। आरो जेराव बर' दं बिसोरनो दिनैहाय बे मुंख्लं सानखौ फालिदों। फालिनायनि गुबै थांखिखौ जोङो मिथिखागौ जे मुंख्लंआ जोंनो मा होयो होननानै बुङोबा, मुंख्लंआ जोंनो जेब्लायबो थुलुंगा होबाय थायो। आरो बिसोरनि जि थुलुंगा होनाय, बे थुलुंगा होनायानो जोंखौ गोजौ जांख्लायाव दावखोनायनि मोनसे लामाखौ बेखेवनानै होयो।